kaisa MDC saka tam he 20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मन्त्री साक्लाय देखा अरनि इलिगल माइग्रेन्ट न नायतो तिख्लायनानि गने तिख्लाय रहना 20 जून फायाको माननीय MDC 20 जून फायाको जाय खर्च साका जेखाने बो लुपा लुपा ओ लुपा लुपा नि पकमाबो सरगतन साइमान साबो जीवन बा आन्दोलन खायका रोमान स्क्रिप्ट नि ये PIS ono ini lama kesama darah khiklai tabu jago tabu kok ini torikan tisakma diam muti district ni buba karena lasim murima ni buba karena justice na hinai onek yang tala dile তারপরে উংলিয়া সাথে নি সিংহ যদি বন নয় দেখায় এমনকি বন শুধু নরমাল ট্রান্সফার খাইমা সিমুংয়া বন সাসপেনশন সিমা খাইছে না আমকে কাছে ফোন কিরবো প্রেস মিট ini kan ini 7 दिन lagi ini baik 12 दिन kamu kan raksa MDC sawo ini kok baise judi ingko illegal migrant ni notification nokri mano jakai ini kok khanai mano jakai TTADC ni direct fan tai presi ko ingko education department edisi ni subject yang tomana nang kaisa soy dikhana pa ari buka nono jonagon netam ni bagai yang songkap ini pet komple nono pet ni osem stomani malik khari abu baneng lasina siklai ble am or khaliya abu mu perliya ni khirok sirma siklai ble abu ni joba nono 2027 kulaga tini koror bina nasing leka mutunar bi kok cek pas awoi barno ni mana itu abu besantustomi khurumka jotonono 산저저러니 저토나나 카카 함야파리 디니타 와이샤 농니 부스칸고 फेसबुक लाइव मा फाइका नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिबो अनि रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सी नि बिसिंग बाइजालबारो काइसा कटरमा रेली मानि अमनि सिकां इलिगल माइग्रेन्ट इशु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा अनि तिफांबाय चीनी पार्टी नि काइसा गुबै नेशनल फ्लैग टी जोंगारो रेली खलाइका आबोनि परेबो EM सोहेल देबबर्मानि तैदुरमा बायता काइसा रेलिंखा मिया खाय खरकसा मन्त्री बिनि तैदुरमा बाय सारा त्रिपुरानि विशेष कइरा खुमुलुं मान्दाय सिमना लेफुंगा कमलपुर खवाईपुगला मुंगिया कामी तै रामचंद्रघाट नखबे गोबांमा जागानि बर' रंनो आरो कुथुमरिवै मिया काइसे रेली खालायनानि बसिकांबायरनो आबो साख्लाय खालायका अरे लिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खायलायजाखा बुबागारानि फटो कतर थेफाजाखा एवं आंनि निजिनि फटोनो बखनै जागा थेफाजाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ' उनखौबो थानानै कगिया एवं आं बाय कोनो फोनो बकक सालाय जायगिया कोनो बया तफना फटो ताङै बर आर थेपाका अब तां साइमिया बुबागरा आ प्रोग्रामाव थानाय नै बर अनेक प्रचारिका बुबागरा थांलिया बुबागरा ताङै आ पान्डावा थांलिया अब आ मियानि जे प्रोग्रामाव तंनाय मन्त्री तंनाय MLA तंनाय EM तंनाय MDC तंनाय र काइसापनो आबनो केबो व्याख्या काइसालिया मेन हिंकाकाय आ मेन जे प्रोग्राम रेली खाइमानि व स्लोगान निमान उंथुन मंच कावै बासन निमान उंथुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट MLA रंजित देबबर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरामिया बासन निनाय स्पीच दिनाय बर जतन रंजित देबबर्मान निना सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबं खजाखा खरकसा मन्त्री बनो तुकेन रिवै साबो ब MLA ब कक सानाय ब EM ब कक सानाय अबनो बर्न सासाका खरकसा हाफ मन्त्री कक साइतंफुर बिन गानाव बसावै ब बनो ब साजाका अकंन सादि हनि आमतिब मांगलिओ फाइका अनेक बरंन अनेक किसुन बर साका अनेक आवाज कतर खलाइका आहायपानो जों नुखा जखनते जे तैदु आप मियानि पान्दानो तैदुनाय बा नायकलै खायनाय
যে আরো 10 লাখ মতো নাহাই রাং খরচ খালাই মিয়ানি পান্ডানো যে স্নামনাই ববাসনি ফুরু কিন্তু লুকুরক টংলিয়া যখনতে আরো নি লোকেল এমএলএ রঞ্জিত দেব বর্মানো হামিয়া খাই কক সিতরা সানান সুরু চেংখা আফরনো বরগারো আসুমসা কোয়াগৈ থাंगमान हाय कोयागै थांखा मिनिस्टार साप्रो बसे बरक टंथ आबो तिनि मेनि भिडिअ चित्र आन फेसबुक बां आपलोड खायरिका नरक साइमानो जे अ मिनिस्टार बिनि लक्ष्यतामो आरो रामचंद्रगा तो कुन आरो इलिगेल माइग्रेंट नि आरो जे जमक सुक टंखा बन रिख्लायना नांगने बा फुनुंना नांगना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देव बर्मा बाय मत पार्थक्य मुसुकनो जे रंजित देव बर्मा आ मिनिस्टार निकक बायसलिया बिनि आदोंक फक्का डायलग बायसलिया एवं बिनि कक बाय सलिया तामनि हिंगाकाय ओ जे मंत्री आबो रंजित देव बर्मा ने लीडरसिया बिनि बॉसया रंजित देव बर्मा ने एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चीनी बुबागरा महाराजा प्रदुत किशोर मानिक्य देव बर्मा गाय आबोनि बागै आं सानानि नायो जे मियानि जे उद्देश्य तयै लोकरंनो आरो तुबि फायका ताताल कक साइ तुबि फायका नरक जतन साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्तितारि मानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंनो आरो जे तिनि माथा तुबि फायमानि म आरो एमएलए न कोलने बागै दा सिंनो तुबि फाय कोलुइ खनारिना बागै दा तुबि फाय आरो मेन उद्देश्य तामो इलिगेल माइग्रेंट से रेख्लायनानि बागै सिंगारो गैदारिंग उंग हंगाकाय रेली खायनानि हंगाकाय तांगे एमएलए रंजित देव बर्मा कुल जाखा अमंग कंखा मे सालाय जाखा केन्द्र बुजिखाना मिया आरो जे रेली खालायनाय आरो जे मास गैदारिंग खालायनाय बरनि लक्ष्य उद्देश्य तामो बरनि लक्ष्य उद्देश्य हंगाकाय अमया जे इलिगेल माइग्रेंट रेख्लायनाया बने लक्ष्य उद्देश्य हंगाकाय रंजित देव बर्मा न बतै खाये कुलनानि रंजित देव बर्मा न मुं बतैके हामिया खालायनानि अवश्य हास्तेनि न खबै आनि रामचंद्र गारनि लुकुरक साव आं एमएलए उमानि परेवो आरो तामं खालायजाखा डेभलपमेन्ट ताम सामं तांजाखा चंगमारि जरावो रामचंद्र गारनि बररनि थाने आं जखनते नग थांगो जखनते आं लुकुरक न पग्रो आनो 2 बोसोरनि जरारि दि आं नंनि रामचंद्र गात सामं तांनाय आनो सेब्रि कांकाकाय तिनि 2 बोसोर रामचंद्र गातनि गोबांमा सामं तांजाखा गोबांमा लामा न स्टेट हाइवे खालायजाखा गोबांमा लामा पिस खायजाखा आबो गोबांमा लामा खालायजांनाय थाङै दंगो रामचंद्र गातनि दीर्घ दिननि जे जों जालो तंबाय मानि ताबो बररक लामा काहामति हिमै दं आगामी दिनाव ताबो हिमनाय अमो सिमिया तिनि रामचंद्र गात विधानसभा केंद्र साल कलक मांखा बिसि कलक मांखा दशरथ बाबू आरो मुख्यमंत्री चाइथांखा तीन आरो उनको थाना करे खय डिस्ट्रिक्ट जत्त विधानसभा केंद्र न थानांखा किंतु रामचंद्र गात थाना ताबो बासुक जायाखै आं फाइमानि परेव अनेक चाइतकमानि परेव अनेक विधानसभा क्वेश्चन दिखा आबोनि परेव जों चाइतकमानि बागै जों थाना माखा थानाय 12 तारिख जून आदिनो जों उद्बोधन नुखा तेकायसा 50 आसुक थाय तंथाय खु बय सुस्तर बा आदिनो उद्बोधन नुखा आदिनो आ मंत्री न आरो इनभाइटेशन खायजाका मंत्री आदिनो फायरागलिया तांगै फायरागलिया तामने हिंगाकाय आबो तो सरकारी प्रोग्राम ब साइमानो जे रामचंद्र गात डेभलपमेन्ट नि सामं तांजाका चीफ मिनिस्टार निजे न आदिनो बलायलांखा जे रामचंद्र गात तामो सामं माने जखन बनो साइखनारि जाका आब समयाव ब साका जे अर अनेक सामं उंखा अनेक खालायजागै दंखा बसकांनि सालाबते ब खालायजागानो अर ब खायका म ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि रामचंद्र गातनि लुकुरंनि कपाल काहाम मियाते कैसा चीफ मिनिस्टार नि ऑफिस होइतां ककमा मांखा आनि एमएलए हस्टेल फायका आरो बताय 13टा काम ताबो कटाल खायै तांजानानि बागै चीफ मिनिस्टार ऑफिस होइते ताबो अनुमोदन मानानि बागै थाङै दंगो आबो बाय ताय जे लामा बाकी तंमानि चिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो ब्लैक टप गियाखौ अबरबो हयतो दिनै 2025-26 बिसिवनो उंथटाव गाहाय मा दंगो उंगाने हेने आं खाख्लाय ककुंखा दिनै डेभलपमेन्ट इशू न तयै गोबांमा बर कक साका खरकसा इएम साका डेभलपमेन्ट लाकि उंगियाखौ बिनि मकल नुगियाखौ
आं साना नायो सिमना एलाकानो इएमना आं सानानि मुसुंगो आनि पारा लामाबो सिमना कन्स्टिट्युएन्सि एलाकायावनो खालायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो चिटि सुयो एजुकेटिभ इन्जिनियार न एजुकेटिभ इन्जिनियार निहार देब बर्मा साइमानो बताबो एजुकेटिभ इन्जिनियार नरि रहजाखा किन्तु आनि जे चिठि पत्र रक चिफ इन्जिनियार लिमानि जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फुवारनानि तरिनानि अबबो आं निजेनो चिठि सुयो निहार बाबु साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर माने अब रहजाखा ताकलाय बिसो 25-26 जखानि नाम अनुमोदन मानाय अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठिबो आंनो रिवो ताइ उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कुल गानावो आरोनि स्कुल बिल्डिं टाङि तंमानि तैजमो गय थुगुइ थांखा आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इन्जिनियार सुकान्त देब बर्मानो आं निजेनो फोन खायो आं फोन खायमानि 2 दिननि बिसिङावनो 12 इ थामिर बदन कय देखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब इएम माने परे तामो खलायका अब सिमनानि बर काहाम कानो साइमानो ताइ कायसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तरिकाय सावाना सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंखाखाय ओ जे खरकसा मिनिस्टार जे मिया नेरा पान्दा खारिनाय 10 लाख रां खरच खालायो एवं तिप्रा सारंनो बुबागरा फायनाय बुबागरा थांनाय और मानजाक फायनाय हिनि जे सानाय ताताल सावै लुकरंनो तलांगै रंजित देबरमनो जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगो बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कंनो साका आनि बोसानि कंनो साका आनि बाबुनि कंनो साका आनि ताखक बुखुंनि कंनो बत्ति साका आनो बुजगनानि आनो तुइ थान्ना कामके खालनिवै बनो अंको खायदि गोबां मा साका आं सानानि मुसुंगिया आहायपानो बिनमति व्यक्तिगत एटेक खायमानि बागै आं तिनि फेसबुकआव आंबो मा सासेनाय सायतंमाया तिनि बुबागरा बाय आं कक सालायका बुबागरा सावो अमतो लाइखेनो साया बिनमो पर्सनल अटैक मानि बानो साव आहायपानो नंगो किसा वानसुगै सासिदि मतो ब्लाइखे कसातरि थांनानि उंटंका हने आं आबोनि बागैनो सानानि मुसुंगो आं बिनि फेमिलि तिनि जे मिनिस्टार मिया रसिक कथा खाय मजा साजागै बेंग बिद्रुप खाय साका आं बनो साना नायो नों टांगै निन बिहिक बाय बिसि कलक मा तंलाया टांगै निन बिहिकनो नों आलका जागा सकागै तनि नों बाय बाक्सा तंया टांगै आंनो सिंनानि मुसुंगो नों आबोन बो उत्तरि दि नों अनेक बेंग बिद्रुप खायका हा नों निजे आनि नगो फाइफ्रा आनि बिहिकनि यागनि मामुइ संजाक नों साइ थांका अर्थस तिनि नों मजा नाङै रसिक कथा खायै नों आनि बिहिकनि कंनो तिनति साका हा नों वानसुगै नायदि नों हाय खरकसा मिनिस्टार नों निजेनो अनेक इंराजी मानो हिंदी मानो बांला अनो मानो नों हाय साइमानाय क्रै गियान गोनां नों हाय क्रै हिनाय नों निजे वानसुगै नायदि तांगंगै एकै सानानि मुसुंगो निन बाहानो जे खरकसा सिकला तंखौ ता बर तंग निन बाहानो जे खरकसानो बुनि दफाबाय कायखा आबर तां सालिया किन्तु निनि नों एडिसिनि टिटि एडिसिनि डेपुटी सीएम मुखा लीडर ऑफ ऑपोजिशन मुखा ता मिनिस्टर खा निन बाहानो जे कायसा सिकला बर तंग ताबो नंगाबो सालि आं अमति साना हिंखाखाय साना मुसुंगिया गोबांबो सानो तेबो साइमानो किन्तु अमरंनो सानानि मुसुंगिया तेबो गोबांबो सानानि दं आं दा अमति सानानि थांखाखाय कायसाता कायसानि जुदि जों खुखालाय सालायखाखाय म थागै मांला सुतरां वान सुंनानि जरा फाइका वान सुगै नायदि नों ताबो बयस कमलिया अनेक उंखा अनेक किसुंखा आं अमबो साइमानो जे नों आनो जे बुइबे बुरिनानि हिमानि बनो बय सुजा खायना नांगानि हिमानि अकबान थानि फाइसक बायका अबबो तंगानि थानि आनो साफाइका बरक फाइ जे सार नन टारगेट खाय तंगो बनो बुना नांगाने अबरक आने किसु तंग ते अब सिमिया मिया बाइजालबारिनि जे अंकबो आरो अनेक साकाबो जे सानाम थांका हिंखाखाय बनिजे तिनि तिप्रा मथा फाइमानि अनेक लाइबुमा तंगो पार्टी कयता सबाइका पार्टी कयता खालायै बतिनि तिप्रा मथा सकबायका अबनि जुदि सानान थांखाखाय कगेखरगै सानान थांखाखाय गोबां मा दं किन्तु आं सानानि मुसुंगिया 16 बছर ताङै खयन्दरै तंना नांखा आबो आं साइमान रामचंद्र गातो 14 तारिख रेली खायनान सिकां आगि व एनसीटी खायफ्रु
যে বড় রংনো নং তৈ দুলমানি ও বড় রংনো নং আসুক বছর কিন্তু নং খবর নাইয়া কিন্তু রঞ্জিত দেববর্মানি বিরুদ্ধে যখন তে রেলি খাইনা পুরো প্রত্যেকটা বড়নে নং ফোন খাইকা হর খাইকা অনেক বড় বাই নং মালাইকা সালাইকা অনেক কিছু খাইকা বসকাঙ্গ কক কাহাম কাহাম সামাবাই ওকলগ তা ওইসা কক খামিয়া সামানি আবং কঙ্গু नों वान सुबैनायदि नों बाय अनेक गोबांमा बर' खोथाका किन्तु नों याकारि थांगौ ताङै याकारि थां नों वान सुबैनायदि बोसकां सालो तेबो याकारनाय आर आं उमबो साननानै मुसुंगौ गोबांमा राजनैतिक दलनि जारा नेता रंनो एमडिसि एमएलए बरंनो आं साननानै मुसुंगौ वान सुबैनायदि ब जखनते बिनि सार्थ उंनाफ्रुकाय बताम खायनाय ब ननतलां थानाय फायदि जोंमति खायना नांनाय আর যখন তো বিনি সার্থক পুরো নং থাঙে নাই বনন ইয়াকারি নাই বনন খিতারি নাই অবরং খালাই বুমা নরং নাই নাই দি সুতরাং जों आं যতনন সানান নাইও বিনি উদ্দেশ্যতামো মিয়া আর গ্যাদারিং খাইমানি আর বুবাগেরা অনেক কিছু সাকা কক অবজেতা লাইভ ফায়াং সালিয়া তিনি বুবাগেরানো সাকা আঙাবো সালিয়া কিন্তু কক উদ্দেশ্য কাকে বিনি অম যে আনি লগি মুসিক এমএলএ তঙ্গ মুসিক एमडिसि तंग नों बुबागरा आनि कक बै मा सलिनाय नों जुदि आनि कक बै सलिया हिंकाकाय आंनो बाय कागै थांनाय अ पलिसि तयै बरो मिया आ ग्यादारिं खालायमानि किन्तु 2021 नि राजनीति 2023 नि राजनीति 2025 अनेक परिवर्तन का नों वान सुगैनायदि आ गिनि नि अ जे थिउरि नि न पलिसि 2026 2028 सलिगला एवं अमब चाइतखा जे एडिसि तिथि एडिसि न सोबायनानि बागै अनेक चाइतक जाखा किन्तु सोबायमाया बुबागारानो लासि मंग्रिनानि बागै अनेक किसु चाइतखा साइमानो आं गोबांमा किन्तु सागलाक अब सालसा जुदि सानान नांगाकाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाकाय तेबो आन थानि तंगो तथ्य दं आं रिमानो आमति तथ्यबो तंगो जेता नों कुनु दिनो संसाराव मोखां मांगला आमति तथ्य बान थानि तंगो आं अमनो सानानै तबे आं सागलाक ताई कैसा कखा जे आनी जेखाने बक्तितारे बई लाइव दिखमानी अब नाकि आं रिसार्च खाइरिफो आं रांग्रिवै टीम खावै नाकि अब खाइरिफो अब विश्वास योग्य चिनि हास्तेनि लुकरंनर आबनो पुइदो दासा आर जखन त बन लाइक रिखा बन हामजाका बिन पखे कमेन्ट काहाम फाइका अब खाइ जतन काहाम अब ठीक दं अब आसल बरक रिखा ने बसावो कमेन्ट विशेषता खाइदे कमेन्ट बाय राजनीति चलियाफो लुकुरक कमेन्टि न अनेक परिवर्तन हिका लुकुरंनि खानि कग्न एकमात्र बुइनो सानानि अब नंखा निबिनि बुइबिनो अंकबो बिनि कमेन्टनि बिसिंति न ब बिनि खानि कग्न साइदं ताबो चिनि सोशल मीडिया जुग लुकुरक सोशल मीडिया तिन मालाय लायो सोशल मीडिया ने कक साइदं सोशल मीडिया तिन चिनि लुकुरक ब काहाम हामिया नाहिलाय तंलायो काय अबनि बागैनो आं सानानै मुसुंगो जे थिनांगो जाहाते अमति कक्टा सादि बा अमति सामुंटा तांदि जेता जों निजेरान बिसिंगो थानचां तंलायमानि अब कागै थांतो अबर अमति सामुंग तांनानै कगिया गैता कैसा बसाका जे रिजाइन रिनानि कक समानि दिननि बिसिंगो रिजाइन कक नङानि लिडारिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया बुबागारानो आं टुनि रिखा स्पीकर न सुइनो एड्रेस खाइनो सरिका बुबागारानि आनि लिडार आं बननो मा साइगारानाय तारपरसे आं स्पीकर ने आरो थानाय बिनि परमिशन निखायसे ब आं थानाय निनि ककबाय रंजित देबबर्मा कोनो दिनो रिजिग्नेशन रिगला निनि ककबाय रंजित देबबर्मा सलिगला निनि कामान बाय सलिया एकमात्र बुबागारानि ककबाय आं बिनि ककबाय न सलियो ताबसिक जरा एवं बुबागारानो प्रथम तुयै चिनि सनखलान हयते पद्मबिल जरा बन पुइला से बिनि समय लांगै जोंनो सिगां गखायो आदिनो नों बर आदिनो रामचन्द्रनगरनि एम बर दं आदिनो बुबागारानो कासुनानि बागै लामाव अनेक षड़यंत्र खालायमानि किन्तु खायरागलिया दिनै नों मन्त्रि इंखा किन्तु नोंनि अनेक कथमा दङ जों जखनते बुबागारानि थैफांबाय जखनते ब कंग्रेस याकरि फायो बुबागारा तिप्रा ने कैसे एनजिओ खाइका आदिनो नों बुबागारानि याकरि थाङो नों आयन पेति तसे जुगरियो तारपरे हिंगाखाय जखनते बुबागारा 2021 5 तारिख फेब्रुवारि तिप्रा मथा तैसा पार्टी घोषणा खायो
afro nong taise phirogui phaikya nasigi naidi nini laibuma gobang ma tongo sana jangnai onek kok tongo जों abo rokno saya himpano ma sawo sana musungya tam hingkakai baksakai tonglai phelemani ingkonglai tonglai phelemani sini laibuma gobang ma tongo nong bai ani onek kisu laibuma tongo kothoma tongo ang abo rokno sanlan nai nong abo rokno pogui thango sal kolongma ang saya onek kisu sana musungpano saya কিন্তু তাবো আং সানানি বাধ্য এবং আগামী দিনে সাসি নাই অমন কক তাই কাইসা ককংখা ডেভেলপমেন্ট নি কগন তুই ব অনেক কিছু সানানি নাই আনি অরনি ডেভেলপমেন্ট কাসুনানি বাগৈ আনি অরনি পদবিনি রেঞ্জানো ট্রান্সফার খাইবিনে ট্লান থাকা আনি অরস কাইসা বরক বুরিনো রিরি ফাইকা সামং টাঙ্গै মাইয়া जों रेंज ऑफिस नि बागै हा सानका एग्रीकल्चर नि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोनु ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्री बाय बिन ऑफिस थांका बिन क्वार्टर थांका सामानि पानो अंगा नाय आकोनाय नि 3 मास टेंडर मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालायमाया आबनि बागैनो कसावै दं अमते हे गोबां मा पद्मबिल ब्लक नि आन्दाराव सामुं टांनाय रंनो आनारो साब कामं सामुं काहाम खाय तां आबरनो नायसमै लाङै दं ओ सिगांगो आमपुरानि कायसा स्कुल टीचार लेबोरेटरी नि आबो बिनि केन्द्रआव ट्रान्सफार खायतलाङै थांगा नानुंया खरकसा टीचार न दिरि फायका आमपुराव अमति गथना गोबां मा दं आं सायमान अबरनो साया किन्तु अमरक साया डेभलपमेन्ट काहाम दफानि काहाम साकाकाय जत जागानो न जों खायनानै नांगौ जत जागानो डेभलपमेन्ट उठुन अमनो ए खरकसा हाफ मन्त्री सावका तमो रिजिगनेशन बुबागारान थानेनो नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगौ नों सानानै नंगिया आंगा स्पीकर नि थाने सैत्रां आं स्पीकर नि थान आं जे सिथि सैत्रांमोन नुखा ना नायखेन आं साम थाने सिथि सैखा नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईएफएफ तिनि याकरि नों रिजिगनेशन रिप्रो नोंनि बस एनसी देवबर्मन सा साइया नोंथ साइया नोंथ विश्वासघात नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी ओ जॉइन खायनानै लायखा नोंनि कन्डिशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रंगनानो मंत्री लिया तारपरे से नों बुबागारा भाई मालाय फैका बुबागारा भाई मालाय फैयै नों कन्डिशन दिउ आरो फायु मंत्री मारि नै हने बुबागारा न तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अदिना कायसा मिनिस्टार नि आन्दाराव से नों ताबो सामुं टांना नांगौ नों एसेम्बली रगो थांगरे गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नखा खायरगो अमरक नि तेबो सालान थांकाकाय आं गोबां मा सायमान आं सायकला सुतरां अमतिरो ना नोंया कग्रंनो जों सालाया थांमान जौ मंखा बुकुबु कगनो जों जत साया तंमानो आसेगनो काहाम तिनि अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मुभमेन्ट नतयै गोबां मा बरक गोबां मा मन्त्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन दा तंखा नोटिफिकेशन ताम सिजाक दं नर परिदा नायखा डीएम नि रुल्स तामो एसपी नि रुल्स तामो चीफ सेक्रेटरी नि रुल्स तामो डीएम डीजी नि रुल्स तामो आसाम राइफल नि रुल्स तामो बीएसएफ नि रुल्स तामो न परिदा नायखा नरक सावो ब साइसुं माया साइसुं आं खायनानै आं लगे बरक नुजानो যারা জনগণ বাই নির্বাচিত হইয়া বা সংজাগিয়া বরখে বড় গিয়া দিবা বরখে বড় গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों ताम खायमानानै लोकनो सलामो लोकनो ताइसा बनबत उस्तारि खलाय तिखलाय रहरो बसकां साबिस निर्वाचन फाइतम नेनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाब करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुग दि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरक कग्रक साया तंखाय न चाव बयस सुंथाखा निनि अ बयस नों अनेक किसु उंगो दं निनि अनेक किसु सानानै थांखा आं सायमानो आं आबरक सागला आबो जता सब समय यूट्यूब रगो फाइतम आबरक बुइनुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बिउइ दं आबोनि बागै जों खूब लासियो निनामति तंमुं रंनो नुगै बुइबाय
o bora boyoso nengamti hinjagai tongo nini bihik tongo nini busa tongo neng lasi phano nini busa ni bihik songro lasi jak bayu sutrang aborok no sanani thikya kai te kaisa kokong kha oro kok tong tebo जों tabuk de soba khalai tong mani mono tangai chini bisingo जों फेलाय तong mo jehetu tipramotha dabi khalai tup maniya mo BJP dabi khai tu maniya mo Congress CPM ba IPF dabi khai tu maya mo kendriya sarkar notification khai sairika je time frame khai sairika 30 din ni bisingo mo ma khai nai first 30 din nongnai jodi rekhlai jimai akate 30 din bari thane amti khai mo joto din porjonto tongnai ko khane tini sao nengda mo puila khaiba nengda saimanba ning kokbeda kendra sarkar choli ani kokbai choliya tini 2017 bo amti notification phaika kholobui tanjau keb saimiya 2021 ta kaisa notification nungkha nor saidama abo nor saimiya abo nong thani copy kre ang copy collection khainaka Ministry of Home Affairs Foreigners Division 1 ni hoite ano chiti rojaka o copy ro sutrang lasina ni kre nok tangan lasi tongba o notification copy ano sanaba ang copy ri rohra ni jaros khai pori gare di notification tam sikya ha kaisa MDC saka tam he 20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मन्त्री साक्लाय दिखा अरनि इलिगल माइग्रेन्ट न नाइतो टिख्लायनानि बन टिख्लाय रहनानि 20 जून फायाको माननीय MDC 20 जून फायाको 20 जून अनेक सालखौ आरो माननीय स्वराष्ट्र मन्त्री घोषणारिया मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स नोटिफिकेशन टिख्लायो सुतरा नों ताइकिसा उपयुक्त नागारादि गाहामखाय बुइबाय परामर्शरक नागारादि नों गय लाभ करे नों आनो सामानि तंगो पुष्प बन्थफ्रो नों कासुइमा एका करक सरै थैनानि हनै आं आफ्रो पुष्प बन्थनि आन्दोलन किन्तु आं नखया आं गया सुदु बुबागारा न इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टारक बे कक साहेब बुति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाखा आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताई खरकसा साका जेखाने बो लुपा लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनकाना हनै जुब नेता बा आन्दोलन खाइका रोमान स्क्रिप्ट नि तैयै TISF रनो तै खाइका तिनि लामा कसारमा जरा खिकलायै ताबो हुइजागै दं आबो कक फरसालिया तिनि तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागराना लासिमुं रिमानि बुबागराना जस्टिस हनै अनेक जेंगा तालारि लेखा तारपरे उंगलिया चिनि खरकसा बरम गोनां मिनिस्टार सहकाय मिटिं लायखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपरे 7 दिन नि प्रेस मीट खायै अल्टरनेटिव बेका 7 दिन नि बिसिंगो जुदि बन नय देखाय एमन कि बन सुदु नर्मा ट्रान्सफर खाइमा बिसिमुंगिया बन सस्पेंशन सिमा खलायसेनाय आमते कासे हुमकिरवो प्रेस मीट दि दिखा दिनिखाय तीन 7 दिन लाइथेंगा तिनी प्राय 12-14 दिन नंगुइ दं ताम खाइया खाइमा लेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट तैबा आंदोलन खाइ दंब्ले अमो जुदि रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन सम्पर्के कक्टुमारक माने चिठी रक माने जुदि अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खायचा रंजित देवबर्मा चिरक खकानाब्ले कोन MLA MDC रक लाबसो पइन्द खरांति जाय हनै कोन मिनिस्टार खरांति जाय हनै मिनिस्टार नर तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार BJP नि बतंग IPF तिनि बतंग अब जतन नि हेनो सुर तिब्रा मथानि मिनिस्टार नै हिया खानांग नि कक्रै हेम रंनै हिनका सिरिं टंग ताम खायका थानाय नरक 5 बोसोर का तीन टका ताम खाइया खरकसा MDC सावो निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरि मान हंगाकाय निनि कक से खानाय मान हंगाकाय TTIDC नि डायरेक्ट फान ताइपरे से का
इनका एडुकेशन डिपार्टमेंट एडिसिनी चाबजे yang tomana nang kaisa soy dikha nang pai bole are buka nono jonogon retam ni baga MDC song khaba nini pet tong bole nono pet ni osok ustomane malik kharika abu ba nang lasina siklai bole ang phor khaliya ang bumuk perliya ini khirok sirma siklai bole abu ni joba nono 2026 o golagati ni boror rina nasing laja muito narik di kok chakwa sawoi borona moneri manana কিন্তু লোকো আবো বাই সন্তুষ্ট গিয়া আবনি জবাব নং মানান ঠিক সময় তাই খরকসা সাকা এমএলএ তাম সাকা আং নাকি আনমেচুরড নিয়া খোপো মেচুরড দুংনাই না আং নুখা পার্টিনি ডিসিপ্লিন অনেক কক সাকা 1967 সননি সিমি নাকি বাংলাদেশনি বরংনি খ্লাইনানি আন্দোলন খাই ফেকাপো 1967 সন ও এমএলএ আদা আছে কেন আং সাইমিয়া এমনকি বুফাসংদা কাইজাখানা আবো বকে সন্দেহ দं সুতরাং ও 1967 সন টিউজে সাসাইপুরন সিমি ও যে ইলিগেল মাইগ্রেন্ট রিখ্লাইনা বিদেশি বিতরণ চাই হনে যে স্লোগান মানে আপরু নङा আছে কেনি বাউসংকা কাইজাখাং সাইমিয়া नङाबर सिगां खबर नाय नागिरदि 1967 नि लाइबुमा इतिहास न नों सावै आनो गियान न नंगिया आं साइमान अबन तयै गाय सुतरां आं सानानै नायो तिब्रा हासनि जत बडरं न जों जुदि थानसा नाय तंखां जाकाय अ थानसाओ जोंचिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लैग बाय जों लुकुनो थानसा खायमिया जेतु म नेशनल इश्यू जों नेशनल फ्लैग दैनो लुकुनो थानसा मा खायनाय दिनै आं बिरचन्द्र मनुओ थाङै रेलि खायो काउन्सिल अफ तिब्रासा हदा जत दफानि बरक जत अंगनि बरक जत नार फाइबा राजनैतिक दलनि बरक फाइका मिसिल वाति शेक जों हिमका चिरा खगलायका इलिगेल माइग्रेन्ट नंना दाख्रि दाटिका नायतो गुइ माति खलायनाय बरन बंग हाब मा फिरगनाय डिटेनसन केम्प मा टांनाय स्पेशल टास्क फोर्स मा टांनाय हने ताই आबनि बागैन आं सानाय जे आगामी दिनो जाहाते एमन कोनो ककटा सालायदि एमन कोनो कक हार्ड दुंनाय जात जों ककटा सालायदि पार्सोनेल अटैकटा खायलायदि तामनि हिंकाकाय पार्सोनेल अटैक हिंकाकाय आबो अनेक किसु उंगुइ थांलायो अनेक जेनि बोखाव हार्ड नंलायो जों अनेक किसु उंलायमान सुजां आबरो उंखना नांगिया जों ताबो तिब्रासा रक बाय चिन बोखागो नासिग्लाय दं चिन दफानि बरर जों तामो खायनो खाया चिन बुसकांगो बुबागारा दं बुबागारानि तैदुलमा बाय जों दाबोबो थानसांलायमा दं आगे अनेक रिजनल पार्टी इंखा कागलाय थांलाय क्या गोबां मा कागलाय माने लाइबुमा दं किन्तु बुबागारानो दिनैसो पर्यन्त तै दुलि दं बुबागारो जुदि अ पार्टी व करेंकाय अ पार्टी बकलनो तुकरा कायनि कायथाम उमै थांगम सुतरां जों निजेरन बिसिंगो वानसुंनानि जरा फायका वानसुंदि जतन ना आं साव साबो सिकां खायका साबो उल खायका बन कगिया हयतो आं सिकां खायकाना आन्दोलन नर किसो उक्लब नखरका तबे म कायसा आं दिनै प्राउड खेन मा सानाय रनजित देबबर्मा चिरा खंमान उलनो दिनै जत जागानो काफ्रायमा नखलाय बेखा अमति खायै खरकसानो टार्गेट खायै कुलुय तिब्रासानि जुदि हामकारें तंखाय रनजित देबबर्मा न कुलना नाय रनजित देबबर्मा राजनैतिक नहयते न नखरि थांनाय राजनैतिक खायगला नरक खायदि किन्तु नरक माइया निजिनि सातनि बागै सिमिन नरक जुदि कक साइ तंखाय रनजित देबबर्मा आरो न तंनाय राजनीति वर न तंनाय राजनीति आं फाइनानि मुसुंमाया किन्तु बाइक दंगै बुबागारा न तुबि फायका बुफुरन सिमी को खायका एनआरसी केस फुरन सिमी दिनै बरम गोनां बिकेर आं खलानो साव रनजि जों दिल्लीयाव थांलायना नांगाने नै बुबागारा नंगौ आं थां आ समय खूब कठिन परिस्थिति आं पैसा रं हायपानो जोंनि जाराय रक आनो जारा हामजांनाय रक बरक 500 200 300 का थुमै आना दिल्ली रहका आमते दिन अनेक थांका पारंगै फायका तफानो दिनसे पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गति फायका अनेक किसु लराय खाय फायका आनो आबरंनि एक्सपीरियंस रक सानानि नायया लाइबो म अनेक किसु दं सुतरां आं जतन न सानाय बायथाक बायनानि सिगां जों जतन थानजाखाय बसकांग माखौ चिन सभा लुकरंनो तैमा कनाय अमन पाठक आंबाय जे अन्य एमएलए मिनिस्टर रंनि बरक पार्टीनि फ्लैग न तैयै बरक अ सभा न नकना खाय पार्टीनि कक सावै जों आगे पार्टीनि फ्लैग तै गोबां मा सभांखा अ विदेशी बितरण आन्दोलन जुब समिति नामलंखा 1949 सन
থেকে বিদেশি বিতরণ করতে হবে ইনার লাইন পারমিটনি দাবি তিসাকা হ্যাঁ স্বশাসিত রাজ্যনি দাবি তিসাকা কিন্তু পাতিনি কয়া তেলেঙ্গানা যখন রাজ্যনি দাবি খাইপ্রো বিজেপি ni এমপি মিনিস্টার কংগ্রেস ni মিনিস্টার কে বতলে যতনি রিজাইন নেবিকা তেলেঙ্গানা রাজ্যনি যে আঞ্চলিক দলক যতনি রিজাইন দিবাই থানসাকা নখলাইকা সুতরাং ও ইলিগেল মাইগ্রেন্ট ন নাইতুক তিখলাই তিনিওবো जों जत्न अ राजनैतिक न पगुई अ फ्लेग टिलाइमान पगुई जों बाहाय कायसा प्लेटफर्म फाइमान अबसे जों मा साइतकनानै अ आबन बागैन रंजित देबन साइतकुइ दङ गोबांमा जोंनि सिभिल ससाइटि बायबो कक सावै दङ गाय सुतरां बसखांनि सालो अ आन्दोलन थागिया अ आन्दोलन चलिनो थांनाय लुकुरकनो हामजांमा मामा बाय सिनि बखाते बस फानमांखा जों तेबो स्रांखा बसखांनि सालो जों तेबो ग्राहक आन्दोलननि बागै जों तियारं दङ तिनि काउन्सिल अफ त्रिपुरा सा हदा जे आन्दोलन खायखा वाति मानजागै अमा कायसा तिनि बिचन्द्र मन लाइबु मांगै दंगानो आसे बरर तिनि फाइलायै वाति मानजागतै इलिगेल माइग्रेन्ट रंनो बांलादेशी रंनो रेख्लायनानै जे स्लोगाननि मानि म तैसाकाय नरं निजेनो नुकानो बिबनो चिनि मिडिया तै ताइ आं बिसि कग्ललिया नरक जतन काहाम तंदि आं तैसा पाइथागो अमनो कयनाय जाहाते केबो कैसा ता नट एटेकटा खाइलेदि पार्सोनेल एटेकटा खाइदि पार्सोनेल एटेक खाइलेखाय अनेक हार्ड दङ अब जों बोखावबाय मानि नायनाया जों खरसा न खमा खालाय मालाया वामति इं थांगो दिनै आं सानामु जोंया अनेक कगनो मा साका आनि फेमिलि ताम दुस खायका आनि बोसा खरकसा दङ बोरै बताम दुस खायकानो बिनि कगनो तुमना नांखाना आनि बाबु बुरा 85 बছर बिनि कगनो तां तुमना नांखाना आनि ताखक बखक ताम अपराध खायै दिनै मिडियाव साजाखाना ताम खायकानि नखुंनि बरर आबन बागन सानाय थिनांगो जाहाते अमति सालायातै अरन मुथांना निमथन अमति सालायमानि आं नायो अमति कक जों रुजु सालायमानि पार्सोनेल एटेक खालायमानि मथाकटन अमसक्ति नंसितुन दिनै आंनि फेसबुक लाय जतननो हामबाय।